Isla si Suleli. Isla si Suleli telan sikit tadi. Ayo kurang tinggi terbaik. Kemana kamu nak terbaik? बेदर मोनजानायनि खोथा दंलै आहा बस आरो लुफाबसिन दखाना खेवनायनि सम जाबाय साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गिन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां हैद साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला नों आंखौ बिदिसो बुंबावदों आंखौथ' नों माजों थाहैदों नोंबो सोरगोआव ओरैनो जानाय थानाय खिनायल' नोम्फायासो आंखौ हाबा खालामनानै लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं माखौ नायलाय दावदै दावदैब्ला जेबो नङालै ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो? दुगैदोंना दुगैयाखै? खिदोंना खियाखै? बेफोरखौ सोंदोना? गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौ बाजादोना? अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नोंलायखो खुजाथ्रानो वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं फाइन केक होनां bom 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 bom